सासे बिनानावनि हाबा जानो फैदोंमोन नालाय ओमफ्राय गोबावानो जाबाय थानाया न'आव ओमफ्राय दिनै थांनोसैलाय आरो एसे मैथा एसे खानानै लानोसै ओंख्रि संबाय नै नैबावहाय अमा बेदरजों मैथाजों संनोसै ओमफ्राय जालांनोसै हाखु दाखुबो जाबाय मैथा होनोसै दा मैथाखौ बे जोगोनार बिफां नैबे थायहांबाय थाइसे फिसानो नैहावबो सेवसिगोनसो खोमा नैबेयो जोगोनार बेयो नैबे मैथा बांगाल खानोसै नैबे मान्दे मैगं नैबे मान्दे मैगं नैबेखौ लाफा सायख' होनो लोगोफोर नैबेलाय लाफा सायख' होनो नैबेखौ नैखौ लानोसै लोगोफोर ओंखारबायमोन नै ओमफ्राय नैबाव जाम जाबाय दसे ओमफ्राय बै नै क्रेना माबा मोनसे थिखोनो नागिरदों बेलाय ओमफ्राय आङो थांनायाव मा मा बुस्थु लाफादों नायदे लोगोफोर न'निफ्राय नै बिराद बुस्थु मैगं थाइगं लाबाय फैबाथाय बिराद बुस्थु माने मैगं थाइगं लांनाय जायो आरो दा बे आं दिनै थांफिननायखौनो देखाय सरकारि हाबा जाबाय सरकारि प्लेट सरकारि बायदि माबा मोनसे एसे खम लोगोफोर एसे ये है चाय जों दा मा मोनखो हाजोखौ बिराद मोजां नुदों नै वाव बिबारा ना नैलाय
नैबे नै गोदान ब्रिज खालामनो नागिरगासिनो फुरा ब्रह्मपुत्रजों थबस्र' जागोन आरो हौरैजाय जोङो दा ब्रिज गोदान मोनसे खुलिनायजों फेन्सि बाजार MG र'डआ दा बेसेबां मोनफैबाय बेवहाय ओमफ्राय बिराद मानसि फैयो आरो बेवहाय बेरायनो दा गोलोम बोथोरबो नालाय गोलोमनाय हाबबाय ओमफ्राय दा बेवहाय बार जाफैयो आरो गसंग्लांनानै नायनो थाखाय बिराद मोनसे मोजां भिउ आरो बेवहाय ब्रह्मपुत्र सेराव